Đây mình làm phải mà để. 산책 그들 산책. जाथारलायबाय नोंहा ना हो आसल लागाय ना हो थाब जावबानो जायो बिदिखौ रायखांना एसे माबा होनबावदोब्रा ए हायाव गावसायसिनो जाबायनो जों दहाय बोरै गावसिया मा हादिया ना रा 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 ओइनो गाज्रि नुबाय बबे देमने माबा जानाय बायदि नुबाय ओरै माबानानै ओरै आराम जेरै जाला होनदों ओरै गुग्ला जानाय बायदि जायो नालाय ओरै मुदा सिस्टेम जायो ओइ हाजोआव 700 लादो अमाया जानोसै दानो खाजि बांद्राय बावबायसो 700 बा खोथा गैला फैथारनोसै